खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बागुरुम्बा दोहौ 2022 नि थाखाय आबुङै थियारि। पाकिस्तानजों गौरव गगৈनि सोमोन्दोखौ जानुवारि दानावनो फोसावगोन। पर्बतजरायाव सुरां मोसौजों लोगोसे 3 हमजादों। अमृतप्रभा महन्तआ 22 जानुवारियाव जामिन मोननो हागौ। आसाम सोरखारनि 2022 मायथाइनि शिल्पी बान्थाखौ फोसावबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिया साननैनि हाबाफारिजों दिनै आसामाव फैगोन। गाहाय मन्थ्रिखौ लाबोनाय जर'खा बिरखंआ मोनाबिलि 5:20 रिंगायाव बरजार बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामगोन। बेनि उनाव थियारि खालामनानै दोनखानाय जर'खा गारियाव गाखोनानै गाहाय मन्थ्रिया बिरखं गाथोननिफ्राय थोंजों सरुसजाइ स्टेडियामाव रावना होगोन। मख'नो गोनांदि दिनै मोनाबिलि 6 रिंगायाव सरुसजाइ स्टेडियामाव खुंजानो गोनां बागुरुम्बा दोहौ एबा बागुरुम्बा मोसाना दिन्थिफुंनायनि जारिमिनारि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। बेखौबो मख'नो नांगोन दि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव 10,000 निबो बांसिन मोसाखावरि आरो रिंगु दामसाफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बिहु आरो झुमुरनि उनाव बर' हारिनि बागुरुम्बाया जारिमिन सोरजिगोन। रायजोनि मोन 23 जिल्लानि गासै मोन 81 बिधानसभा बियाबनिफ्राय गासै 10,000 मोसाखावरि आरो रिंगु दामसाफोरा गाहाय मन्थ्रिनो बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बेनि अनगायैबो नसुं रायजो सोनाब बेंगल, नागालेण्ड आरो नेपाल हादरनि मोसाखावरिफोरबो बे जारिमिनारि हाबाफारियाव बाहागो लादों। बिहु आरो झुमुरनि उनाव बागुरुम्बा मोसाना दिन्थिफुंनाया मोनसे जारिमिनारि बुब्लि। बर' हारिनि दोरोङारि सुबुं मोसानाय बागुरुम्बाया मिथिंगानिफ्राय थुलुंगा जानाय। बे मोसानाया बिबार बारनाय, बिबारनि नेरसोन, सुबुं जिउ आरो मिथिंगायारि मुलुगनि गेजेराव गोरोबलायनायखौ दिन्थियो। बागुरुम्बा मोसानाया गोजोन, खुसि, गोरबोआव थानाय आरो समाजारि खौसेथिनि नेरसोन। बर' हारिनि दोहोनि हारिमुवारि उनमोनथाइखौ फालिनो आरो जौगाहोनो थाखाय बे गेदेर हारिमुवारि हाबाफारिखौ खुंनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो एमपि गौरव गगैनि पाकिस्तान लिंकनि सायाव फिन बाथ्रा बुंदों। पाकिस्तानजों गौरव गगैनि लिंक आरो सोमोन्दोनि सायाव जानुवारि दानावनो फोसावगोन आरो गासैखौबो सोराङाव लाबोगोन होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बुंदों। आसामनि सासे एमपिआ पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सायाव आं रायखांबोगासिनो दं। सोलिफु जानुवारि दानावनो आं बे फोरमायथिखौ गथायगोन। मोनसे जर'खा हारिनि फारसे मोजां मोननाय पाकिस्तानजों आन्दोनि सोमोन्दो, बेफोर गासैबो दिनै आसामनि राजखान्थियाव मोनसे खैफोदनि रिफिनाया जोंनि सिगाङाव लाबोदों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। जोंनि हारिया खैफोदजों मोगा-मोगि जानांगासिनो दंमोन आरो जों हारिखौबो रैखा खालामनो नाजादों होनना गिबि मन्थ्रिया बुङो दि माखासे सुबुंफोरा जेब्लाबो गावनि स्वार्थआव जोंनि हारिखौ लोरबां खालामनो नागिरो। आं फोथायनाय दं जोंनि खौसेथि गोहो आरो जोंनि गासै अस्तित्वआ हारिखौ रैखाथि होगोन। थांना थानायनि बे जुजिनायाव जों थारैनो देरहासारगोन। आसामनाङै गोख्रोङै सोलिगासिनो दं सुरां मोसौ फालांगिरिनि हेंथायै रैखाथि बिफाननि अपारेसन। बेनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव सुरां मोसौजों लोगोसे सुरां मोसौ जगायग्रा हमनो हानाय खौरां मोननो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला पर्बतजरानि बग्रिबारि पुलिसआ शुक्रबारखालि हराव गोख्रों संदाननानै 4 सुरां मोसौखौ जब्द खालामनो हायो। बेजों लोगोसे सुरां मोसौ जगायनायाव लोब्बा थानाय 3 सुरां मोसौ फालांगिरिफोरखौबो हमनो हायो। बबेखानि पुलिसआ हमनो हानाय 3 सुरां मोसौ जगायग्राफोरखौ बग्रिबारि ओनसोलनिनो आंगारखाथा गामिनि राफिक आली, रबुल हक आरो गवालपारानि तेनुका गामिनि आइनुद्दिन होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बादिब्ला रायजोआव सोलिगासिनो थानाय सुरां मोसौ फालांगिनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय हमजानाय बै 3 सुरां मोसौ जगायग्राफोरखौ बग्रिबारि पुलिसआ जेरा खालामदों। आसामबासिनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि जिउ गोमानाय केसनि सायाव 4थि हियारिं एबा खोनासंथिया दिनै जानानै थाङो। कामरुप मेट्र' जिल्लानि सिजेएम बिजिरसालियाव दिनै जानानै थाङो जुबिन गार्गनि केस 4थि हियारिं। बिजिरसालिया उननि हियारिंनि खालारखौ 22 जानुवारियाव थि खालामदों। दिनै जुबिन गार्गनि बिसि गरिमा साइकिया गार्ग, इनभेस्टिगेटिं अफिसार मरमी दास, अमृतप्रभा महन्तनि उकिल आरो पाब्लिक प्रसिकिउटर जियाउल कामारमोनहा बिजिरसालियाव नुजाथियो। सोरखारनि उकिलआ बिजिरसालियाव बाथ्रा दान्थेयो एबा जुक्ति होयो। गुबुन फारसे जुबिन गार्गनि जिउ गोमानाय केसनि दायनिगिरिफोरनि सासे अमृतप्रभा महन्तनि जामिन आर'जलाइनि हियारिंआ दिनै जानो गोनांमोन। नाथाय बिजिरसालिया बे हियारिंखौ 22 जानुवारिसिम दोनथ'नाय जायो। दिनैनि बे हियारिंआव दायनिगिरिफोरखौ भार्चुवेलि हाजिर खालामनाय जादोंमोन। श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, अमृतप्रभा महन्त, शेखरज्योति गस्वामी, सन्दीपन गार्गजों लोगोसे जुबिन गार्गनि 2 पिएसअ'खौ हियारिंनि समाव भार्चुवेलि बाहागो लाहोदोंमोन।
सोरखारजों थिसनजानाय साबा उकिलनि हानजाया दिनै बिजिरसालियाव दिन्थिफुङो एबा बाथ्रा दान्थेलायो। गुबुन फारसे फैगौ 22 जानुवारियाव जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायनि गुबुन सासे दायनिगिरि अमृत प्रभा महन्तआ जामिन मोननो हागौ। बेखौ लानानै दान्थे-बिदान्थे आरो सावरायनाया सोलिगासिनो दं। आसाम सोरखारा 2026 मायथाइनि शिल्पी बान्थाखौ फोसावबाय। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि मन्थ्रि बिमल बर'आ शुक्रबारखालि अफिसियेलि फोसावनानै होयो 2026 मायथाइनि आसाम सोरखारनि शिल्पी बान्थाखौ। मन्थ्रि बर'आ फोसावनाय बादिब्ला बावैसो रुंसारि जानाय देंखोगिरि समर हाजरिका आरो थन्दा पाठकनि मुंखौ 2026 मायथाइनि शिल्पी बान्थानि थाखाय फोसावदों। थुनलाइगिरि मनेश्वर देउरिनो 2025 मायथाइनि कृष्णकान्त सान्दिकै गोसोखां बान्था, जर'खा सोलोंथाइगिरि डक्टर आमालेन्दु चक्रवर्तीनो 2025 मायथाइनि गपिनाथ बरद'लै नेशनेल इन्टिग्रेशन बान्था, मुंदांखा थियेटार महरगिरि करुणा डेकानो 2025 मायथाइनि नाट्य सूर्यफणी शर्मा बान्था आरो सावथुन दिहुनगिरि अरुप मान्नानो 2025 मायथाइनि डक्टर भुपेन्द्र नाथ शइकिया बान्थाखौ फोसावनाय जादों। बेबादिनो अबनि रन्जन पाठकनो 2025 मायथाइनि बिजु फुकन बान्था, रायजोनि सा 83 शिल्पी एबा महरगिरिफोरनि थाखाय शिल्पी पेन्सन फोसावनाय जादों। बेनि अनगायैबो सा 3 देहायारि बेंगुरा शिल्पीनो रेगुलार पेन्सन, सा 170 शिल्पीनो बोसोरारि शिल्पी बान्था, सा 3 देहायारि बेंगुरा शिल्पीनो बोसोरारि शिल्पी बान्था, सा 26 शिल्पीनि नखरनो रेगुलार पेन्सन आरो सा 5 शिल्पीनि नखरनो रायजो सोरखारनिफ्राय एककालीन रांनि जर'खा हेफाजाब होनाय जागोन होननानै मन्थ्रि बिमल बर'आ फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।